दा बिमा बिफा गैया दा बिमा बिफाया गोमालांनायखाय जों गथ' गाबनो ओंखारो दुखु नाङो न' थानाय समायाव जोंखौ आलो आलो फेदेरबाय फोलावबाय दा बिमाबो गैया बिफाबो गैया बेखायनो गथ' गथायफोरा खुलुमबा माबाबा बिमा बिफाखौ खुलुमबा गथ' गाबो न' माबा बुंनांगौ इसे इन्टारभिउ लानो सोलोंदों गाइसफोर इसे इन्टारभिउ लानो सोलोंजेनदों आंबो र' लासैनो जादों दां माथो गाइस कमेन्ट खालामलाय स' गाइसफोर जायफोरा नैबे भिडिअनि सिगाङावहाय आं मोनसे भिडिअ होदोंमोन बेनो जाबाय बिमा बिफा सिबिनाय साननि बा पेरेन्टस डेनि मोनसे स्पेसियेल भिडिअ आं होदोंमोन बे भिडिअनि सिगाङावहाय जायफोरा बै भिडिअखौ नायनानै थांबाय बा बै पेरेन्टस डेनि भिडिअखौ जायफोरा नायनानै थांबाय बिथांमोना बे भिडिअखौ नायदोंबा गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर गाइसफोर बेनिफ्राय बुंनो लानाय बाथ्राया जाहैबाय गाइसफोर जायफोरानोखि बै पेरेन्टस डेनि भिडिअखौ नायदोंना बिथांमोना मोनसे गोरोन्थि मावना गालांदों ना गाइसफोर मिथिबायना मोजाङै खोनादों ना गाइसफोर बुजिदोंना बुजियाखै थारमाने जायफोरा नैबे भिडिअनि सिगाङाव आं दाखालि भिडिअ मोनसे होदोंमोन पेरेन्टस डे एबा बिमा बिफा सिबिनाय साननि भिडिअखौ नायग्राफोरा मोनसे गोदोद गोरोन्थि खालामना गालांदों गाइसफोर मा गोरोन्थि खालामना गालांदों नोंथांमोना मिथिनो लुबैदों ना आयं र' एक मिनिट खबरा मोजां मोजांथ' आरो आङो दायो आंनि टि गार्डेनखौ नायनो हायदोंमोन गाइसफोर गाबोन माने बिलाइ खानांगौ नालाय बिनिखाय नायनो फैदोंमोन आंनि साब्लाय बागान जिङावनो नैबे आयंलाहानि न' दोङो बेनिफ्राय बिथिं खाथि खाला न' गैया आंनि बे बागान बिनिफ्राय नैबे आयंलाहानि न' गंसेल' न'रा आयं मोजां खबरा आयं आदसा आयंआ आयना नायोना नाया मबाइलाव मादि नुदों नोंखौ नुदों मोजां नुदों साफा सिख्ला बायदिसो दाबो थारमाने आयं दाखालि आङो बिमा बिफा सिबिनाय सानाव भिडिअ खालामनानै मोनसे भिडिअ होदोंमोन नोंसोरखो सिबिनाय नोंसोरनो मान बावनाय भिडिअआ बेखौ मोनसे होदोंमोन दा बेखौ नायग्राफोरा मोनसे गोदोद भुल खालामना गालांदों आंनि चेनेलाव हायनानै मिथिबायना बे भुलखौ आं दिनै भिडिअ खालामनानै बुंदों जाहैबाय बे गेदेर भुलानो जाबाय नैबे खनाथिं होदों आं मोनसे स्क्रिनशट नैबे खनाथिं हा मा भुल खालामना गालांदों मिथिबायना आयं थारमाने नै नायलाय नट साबस्क्राइब आरो साबस्क्राइब पार्सेन्टआ बेसेबां बेसेबां नाय गाइसफोर थारमाने मानसिफोरा भिडिअखौ नायनानै मा खालामना गालाङाखै आयं साबस्क्राइब खालामना गालाङाखै मिथिबायना बेथ' बिराद गिदिर फाउल जादों आयं जादोंना जायाखै जादों नोंसो मा खालामदों आयं जायफोरा बे भिडिअनि सिगां आं भिडिअ होनायखौ नायनानै थांबाय खिन्थु साबस्क्राइब खालामना गालाङासै बिराद गोदार भुल जादों बेनिखायनो साबस्क्राइब खालामनांगौ ना आयं नैबे गाहायाव लिरनाय बे खनायाव लिरनाय साबस्क्राइब लिरनायखौ साबस्क्राइब खालामनानै होनो नांगौ हामा इसरा बोराबो थारमाने गाइसफोर नै नायलाय जेनेबा खोथाजों जेनेबा खौराङा जाहैबाय आं नैबे स्क्रिनशट होनायखौ नाय जेनेबा नैबे नट साबस्क्राइब बा बेसेबां आरो साबस्क्राइबा बेसेबां साबस्क्राइब खालामनायफोरा बहुत खमासो नायदों खिन्थु जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना बहुत गोदान भिउवार्सफोर नायदों खिन्थु बिथांमोना भिडिअखौ ओंथिया बेबो जानो हागौ बिथांमोना माने भिडिअखौ मोजां मोनाखै कन्टेन्टखौ मोजां मोनाखै बेनिखायनो साबस्क्राइब खालामाखैबो जानो हागौ खिन्थु नोंथांमोनलागै मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो सेस्था खालामगोन गाइसफोर सापर्ट खालाम अननानै प्लिज एकदम गोसो गोरबोजों एकदम गोसो गोरबो मोदोम जिउ होनानै नोंथांमोननिसिम आर'ज गाबहरनाय थाबाय ओरैसो आरो दाखालिथ' नोंखौ गामिनि ख्याल हिसाबै आबै सोरबा आबै जायो सोरबा आयं जायो सोरबा आइ जायो बे हिसाबै मान बावबाय गोसो गोथारै खुलुमबाय गोसोआव बोरै मोनखो आयं मोजांथ' मोनदों मोननाया मानोथ' मोजां मोना दा गोदोरखायनो दा मान बावदों उन्दै गथ' गथाय बेबादि आं आशीर्बाद होनांगोन बोर होनांगोन
मोजाङै मोजाङै सोलिलांथों इसोरखौ सिबिथों खुलुमथों बेबादि उनाव जाहाथे गथ' गथायाबो रोंलांथों होननानै फोरोंनाय जाबाय आरो दा बिमा बिफाफोरा फोरोंबाय दा उनाव गथ'फ्राबो रोंलांगोन बेखौनो दा प्रथमावनो दा बिमा बिफाफोरा बिबैफोरखौ माबोरै सिबिनांगौ बिमा बिफाफोरखौ माबोरै सिबिनांगौ दा खिथालांदों आरो दा मिथिबाय गथ'फोरा खुलुमनाय गोसोआव जोबोर गोजोननाय मोनबाय बोरबो होबाय होबाय होमबानिया जों मा मिथिनो हायो होमबा मा होनना बुङो जेब्ला बिमा बिफाखौ बा गावनि गिदिरखौ आथिं हमना खुलुमो अब्लाथ' बहुद आशीर्बाद आरो बोर मोनो नङा होमबा आयं मोनो बेनिखायनो गावनि गिदिर जानायफोरखौ बिमा बिफाखौ गावनि बयखियाल मानसिफोरखौ खुलुमनांगौ सिबिनांगौ नङा होमबा आयं मोजाङानो दे जोंबोथ' खुलुमो दा बिमा बिफा गैया दा बिमा बिफाया गोमालांनायखाय जों गथ' गाबनो ओंखारो दुखु नाङो न' थानाय समायाव जोंखौ आलो आलो फेदेरबाय फलावबाय दा बिमाबो गैया बिफाबो गैया बेखायनो गथ' गथायफोरा खुलुमबा माबाबा बिमा बिफाखौ खुलुमबा गथ' गाबो न जोंबो गाबनो ओंखारो गावनि बिमा बिफाखौ गोसोखाङो नंगौ दा बेनिफ्राय नों दाखालि माबाफोर बुंनो गोसो जादोंमोन नामा प्रग्रामाव बिबुंथिनि समायाव जायासै आरो माखौथो बुंनो आंलाय रोङाबो माखौ बुंनांगौ इसे इन्टारभिउ लानो सोलोंदों गाइसफोर इसे इन्टारभिउ लानो सोलोंजेनदों आंबो र' लासैनो जादोंदां माथो गाइस कमेन्ट खालामलाय एसे कमेन्ट खालाम एसे आयंखौ इन्टारभिउ लानो सोलोंजेनबाय आं दिनैनिफ्राय गाइसफोर गोदोर गोदोर मानसिफोरखौ इन्टारभिउ लायसिगोन एबारनिफ्राय एकदम नैबेनि थाखायनो हिन्जावजों रायजालागासिनो आङो गाइसफोर बे दारिखौलाय मानो मुस्लिमसो जालांदोंलाय माथो हा मुस्लिम आयं मुस्लिम नङा होमबा बर'फोरा दारि लानो मोना नामा आयं दायो आं बेखौ गोलावसो लानो सानदों फिल्माव ओंखारबा दाखुसो बुंगोन दाखु होनसो लादों खानायखौबो माबोरै सिनना लादों खानाया होद आयं बिथिं बार हाबनांगोन ना नै बिथिं बार हाबनांगोन होमबासो माथाफोरा साननाय हनायफोरा थिग जायो नैबेयाव बार नांनांगौनो बेयाव होमबासो साननाय हनायफोरा थिग बेनिखायनो बेखौ एरैनो गोबा खालामबाय होमबा आयं आंहाबो सम गैया मोसौ बोरमा खानांगौ संसार जानाय खोथा थांनोसै होमबा दिनै भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय गाइसफोर अननानै साबस्क्राइब खालामदो न' आयं बाय बाय होनदो आयं बाय बाय होनदो दे बाय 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 दा बेखौनो